आतसा भाई दे नै बेयावसो दे बैसागोनि माबाफोर होनदो जाहोननो गोसो दे आदि दं नै मा लादो दादियालाय ini semai halo माने बैसाग गोदान बोसोरनि बिदा फंबाय दे लोंसै एसे नै नेम खान्थि नङा होमबा गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय जेला सोरनियै ना नेमफ'आ हा नोंबो दे होन ए गैला इयो दे बुं होनबाव नेम खान्थि मा दं आसार खान्थि गासिबो होनजोबो गासिबो आबै आबौनि गोदोनि जाम्बा जाम्बिबो जों माने बैसागोनि आरो जुमाय जोंबो दा ओंखारलांनो नागिरदों र' दं जोंनिया जारायलाय मा बेसेबाय दं बैरिया गैया न' पारमिसन जुमायसो इदि गैया जोंनि गामि गेजेरनि न'खिथा बैसागोनिनो नैबे बिथाङानो ओमफ्राय आरो माबाफोर बुंदोंबाव नामा जोंनिया जाबाय जोंना बिदा फंबाय जों मोसौदो थाना फैदोंमोन सानैजों लोंबाय बैसागोनि गोदान फोरबोनि गोदो आबै आबौनि जुगनि थांबाय दं जाम्बा जाम्बा जों बैसागो फालियो आरो बैसागो फालिबाय दिनै 5 थारिख 6 थारिख जागोन बेयावसो दिनै 6 थारिख जाबाय ना 7 थारिख नङालै दिनै गाबोन 7 खोमा दिनै 6 थारिख दिनै 5 ने शनिबार 6 थारिख जाबाय दिनै शुक्रबार 5 जागोन नै दिनै जों बैसागो फालिदों बिदा फंबाय जों जाम्बा जाम्बिबो जों बैसागो गाराखै जोङो बिमा बिफानि गोदो आबै आबौनि जों नेमखौ फालिदों दंमोन खावसेया ओजों माने थांबाय मागिनो ओमफ्राय आरो जों दा दं आरो नाय जों बायदि आरोखि बायदि थ' बिसिनिसै आरो ना दिनैनि भिडिअ'आ थेंक्स फर मा होनो थेंक्स फर वाचिं ना थेंक्स फर जारा होनना दे थेंक्स फर वाचिं ना दे थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल ओमफ्राय खनसे सुमा होनहरदो बास बाय बाय टाटा